बयखौबो एडभान्स हैप्पी मेरि क्रिसमास होननानै बुंबाय आरो लोगोसेयैनो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, माखासे दिनफोरनि आवगायाव आङो मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन। बे जाहैबाय क्रिसमासनि सिगाङाव जों माखौ मावनो नाङा। बे जाहैबाय मोनबा बाथ्रा एबा बे मोनबा खामानिखौ जोङो मावनो नाङा होननानै आङो बुंदोंमोन एबा बेबायदि भिडिअ लानानै फैदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा बे भिडिअखौ नायाखै नोंथांमोना थांनानै नायहैगोन। आरो दिनै आङो बुंनो नागिरदों जाहैबाय क्रिसमासनि सिगां बे मोनब्रै खामानिखौ मावग्रो। येस, नोंथाङा सैथोखौनो खोनादों। नोंथाङा जुदि बे मोनब्रै खामानिखौ मावग्रोयोब्ला नोंथाङा क्रिसमासाव गोबां आशीर्बाद लानो हागोन आरो गोबां आशीर्बादखौ मोनगोन आरो लोगोसे नोंथांनि क्रिसमासा मोनसे मिनिंफुल क्रिसमास जागोन। क्रिसमासनि सिगाङाव बे मोनब्रै खामानिखौ मावग्रो होननानै बुंनाय बाथ्राखौ बेखेवनायनि सिगां बेखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगां आङो बेनि सिगाङावनो माखासे एडभार्टाइजखौ लानानै फैग्रोनो हास्थायदों। बेनो जाहैबाय क्रिसमास बोथोराव जोङो गोबाङैनो गावनि न'खरखौ डेक'रेसन खालामो, जोंनि चार्चफोरखौ डेक'रेसन खालामो, पार्सनेल डेक'रेसन खालामो, गोबां रोखोमनि डेक'रेसन जों साजायनायखौ लायो। दा बेबायदिनो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना हास्थायोब्ला सानोब्ला बेबायदि मोजां डेक'रेसन क्रिसमासनि थाखाय डेक'रेसन खालामनो थाखाय माखासे बेसादफोरखौ आं लानानै फैदों। दा नोंथांमोना सानोब्ला बेखौ बायनो होननानै सानोब्ला नोंथांमोना आंनि होनाय डिसक्रिपसनाव जिथु लिंक होदों बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बायहैनो हागौ आरो नोंथांमोना नायनो हागोन बेसेबां मा बेसादफोर दङ क्रिसमासनि थाखाय। देवब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बेखौबो नायगोन आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना जुदि नांगौ सानोब्ला नोंथांमोना बेखौ बायनानै लानो हागोन। दे दानाब्ला जोङो आवगायलांदोनि। क्रिसमासनि सिगाङाव जोङो मा खामानि मावग्रोनांगौ बेनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय जोंनि आत्माखौ साखोन सिखोन खालामनाय। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, बे बाथ्राखौ जोङो बुजिनो थाखाय आङो मोनसे गुसुं बिदिन्थि लानानै फैदों। बेनो जाहैबाय जोङो जेब्ला सोरनिबा गोथार जुलिनि इनभाइटेसन मोनो एबा सोरनिबा बार्थडेनि इनभाइटेसन जेब्ला जोङो मोनो, इनभाइटेसनखौ मोननाय लोगोनो जोंनियाव मोनसे सिन्ता फैयो जे आङो बै न'खराव बै गोथार जुलि जानो थांनायनि सिगां आङो मा गानगोन, आङो माबायदि साखोन सिखोन थांगोन, बे बाथ्राया जोंनि मेलेमाव फैग्रोयो। हिनजावसाब्ला, आइजोब्ला, सिख्लाब्ला लोगोनो सिन्ता खालामगोन आङो मा दख'ना गानगोन, आङो माबायदि गावखौ साजायनानै थांगोन। मानोना बै गोथार जुलियाव गोबां मानसिफोरा फैगोन आरो गोबां मानसिफोरानो गावखौ साजायनानै फैगोन। आं माबायदि लेथ्रायै थांनो, आङो माबायदि गाज्रि जोमनायफोरजों थांनो, गाननाय जोमनायफोरजों आङो ओंखारहैनो। दा बेवहाय आंबो साखोन सिखोन जानानै थांनो नांगोन, साफा जानानै थांगोन। बे बाथ्राया गोसोआव फैग्रोयो। आरो सोरबा सेंग्राब्ला, हौवाब्ला साखोन सिखोन गाननाय जोमनाय जेन्टेलमेन नुनो थाखाय गावखौ साजायनानै थांनो थाखाय थाम थिम जाखागोन। आरो जेब्ला बै इनभाइटेसननि जिथु डेट दङ, सम दङ, बोथोर दङ, बै समा सफैनाय लोगोनो जोङो बेबायदिनो गाननाय जोमनाय गावखौ देलायनानै साखोन सिखोन खालामनानै जोङो बै फारिलाइयाव एबा प्रग्रामाव जोङो थांगोन आरो एटेन्ड जाहैगोन। थिग बेबायदिनो जोंनि आत्मिक जिउनि मोनसे इनभाइटेसना फैनानै दंखायो, जायखौ जोङो मोनथियो क्रिसमास होननानै। आरो बै क्रिसमासाव थांनो थाखाय जिहेतु इनभाइटेसना फैनानै दंखायो जे क्रिसमासाव फैनांगौ होननानै। दा बेवहाय जोङो बै क्रिसमासाव माबायदि थांगोन, क्रिसमासाव सोर दङ, जों मा खालामनो थांगोन, क्रिसमासाव मानि इनभाइटेसन दङ, बे जाहैबाय आत्मिक जिउनि इनभाइटेसन। जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनाय, सिबिनाय, दाव खालामनाय, बेनो मान मर्यादा गौरब प्रशंसा होनायनि मोनसे दिन, मोनसे स्पेसियेल सम, जायखौ बुहुम नाङैनो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै बयबो गनायनानै लादों एबा बुंदों। जोङो आदत से मजबुर होननाय बायदिबो जाना दङ। अनजाग्रा प्रियफोर, अबयसे बे बिषयाव आङो अलरेडि भिडिअ बानायखाबाय। 25 डिसेम्बरा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान नङा होननानै आङो अलरेडि मोनसे भिडिअ बानायखाबाय। नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन, बेखौबो नोंथांमोना नायनो सानोब्ला नोंथांमोना थांनानै नायहैगोन जायफोरा नायाखै। जोङो आदत से मजबुर जानानै दङ। क्रिसमास जिथु 25 डिसेम्बर दङ, बे 25 डिसेम्बरखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै बुङो। अबयसे बेखौ आं बेखेवनो नागिराखै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एबा भिडिअआव थांनानै नायहैगोन, अब्लानो नोंथाङा मोजाङै बुजिसिनगोन जे 25 डिसेम्बरा मानो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान नङा। दा बेखौल' बुंबाय, आदत से मजबुर। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खोनाबोबाय थानायखाय जोङो हुदा बायदियै जोंनि खुगायाव जोङो बुंफ्लाङो एबा जोङो गोबाङानो बुङो। मोनथिगौ गोबां ख्रिस्टियानफोरा जे 25 डिसेम्बरा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान नङा होनना बयबो मोनथियो।
जेखि जादिया जों जिहेतु बै जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो सिबिनो थाखाय मोनसे गेदेर सेलेब्रेसनखौ लाबायब्ला जोङो बै सेलेब्रेसनाव माबायदि थांगोन अनजाग्रा प्रियफोर जों जुदि संसारनि जिथु गोथार जुलि दङ बै गोथार जुलियाव थांनो थाखाय मोजां गाननाय जोमनाय गावखौ देलायनानै थाङोब्ला जोङो बिनिख्रुइ गेदेरथार बेनिख्रुइ देरसिनथार जोंनि हौवा गोदानखौ जोंबो लोगो हमनो थांगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टआ जोंनि हौवा गोदान आरो जोङो बिनि मण्डलिफोर जोङो बिनि खैनाफोर आरो जों जुदि बिनि खैनाब्ला सासे खैनाया जाबायदि डेक'रेसन खालामो सासे खैनाया जाबायदि समायना जायो जोंबो बेबायदि समायना जानांगोन ख्रिस्टमास जानायनि सिगाङावनो जोङो मा जानानै थानो नांगोन समायना जानानै थानो नांगोन समायनायै जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनांगोन वेलकाम खालामनांगोन माबायदि अनजाग्रा प्रियफोरा बेनो जाहैबाय जोङो थांखु जानानै जिसु ख्रिस्टखौ वेलकाम खालामगोन जौ लोंनानै जों वेलकाम खालामगोन जोंनियाव संसारनि आखल आखुखौ लानानै जों वेलकाम खालामगोन मेगन गोसा मेगन गाज्रि गोसो दुगा रागा जोंनाय इनाय साननाय गुबुनखौ अननो रोङि ठाट्टा खालामग्रा नांज्लायग्रा रागा जोंग्रा गाज्रि राव रायग्रा बेफोरबायदि आखल आखुखौ बेफोरबायदि हुदाखौ लानानै बेफोरबायदि गाज्रिखौ लानानै जोङो जिसु ख्रिस्टखौ वेलकाम खालामगोन बेबायदि जोङो जिसु ख्रिस्टखौ वेलकाम खालामनो हानाय नङा जोङो बेबायदि गोसो अन्तरजों गाज्रिजों जोङो जिसु ख्रिस्टनि खाथियाव थांनो हानाय नङा दा बेवहाय ख्रिस्टमासनि सिगाङाव जोङो गावखौ साखोन सिखोन खालामग्रोनि ख्रिस्टमासनि सिगाङाव माखौ मावग्रोनांगौ बिनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय गनाय जाथावना साबसिन बान्था होनो थाखाय थामथिम जानानै थाखानांगौ जुदि जोंनियाव सोरनिबा गोथार जुलिनि थाखाय इनभाइटेसन फैयो हाबानि थाखाय हांख्राय जायो गोथार जुलिनि थाखाय जाहैनो थाखाय आशीर्बाद हैनो थाखाय बै समाव जानो जोङो माब्लाबा आखाइ गोनजा थाङो जों माब्लाबाबो आखाइ गोनजा थाङा जेब्ला जोङो इनभाइटेसन कार्डखौ मोननो हाबाय बै समावनो दान्दिसेनि उनावनो जोंनि मेलेमाव साननाय हनायाव मोनसे बाथ्रा फैयो जाहैबाय बेनो जाहैबाय आङो मा लानानै थांगोन बै हौवा गोदान हिन्जाव गोदाननो थाखाय मा बान्था हैगोन मा गिफ्ट हैगोन बे बाथ्राया जोंनि मेलेमाव फैग्रोयो बेनि उनावसो जोङो सिन्ता खालामो जि बेसादखौ होयोब्ला बिसोरनि थाखाय खामानि गोनां जागोन जि बेसादखौ जोङो गिफ्ट हिसाबै होयोब्ला बिथांमोना बै गिफ्टजों माबा मोनसे सोलिनो हागोन खामानि मावनो हागोन बेबायदि बेसादफोरखौ जोङो गिफ्टखौ जोङो होयो अनजाग्रा प्रियफोर थिग बेबायदिनो जोंबो ख्रिस्टमासनि थाखाय इनभाइटेसन खालामजाखानानै दङ जे जोंनि सिगाङाव फैगासिनो मोनसे गेदेर आशीर्बाद गोनां फारिलाइ फैगासिनो दङ जेराव जिसु ख्रिस्टआ जोंनो आशीर्बाद होनो थाखाय रेडि थामथिम जानानै दङ दा बाथ्राया जाहैबाय जिहेतु जि ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामगोन बै सेलेब्रेसना सोरनि मुङै जागोन बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि मुङै जागोन जिसुनि गौरबनि थाखाय जागोन दा बेवहाय आङो जिसु ख्रिस्टनो मा बान्था होगोन मा उत्तम बान्थाखौ होगोन जि बान्थाखौ होयोब्ला बे बान्थाया जिसु ख्रिस्टनि थाखाय गोबां खामानि होगोन बेबायदि बान्थाखौ होनो नांगोन आरो बेखौ जोङो दानो थामथिम खालामनांगोन आरो बान्था होननाय लोगो लोगोनो जों मोनथिगौ जि बान्थाखौ जों लाफिननाय जाया आरो जि बान्थाखौ जोङो उत्तमखौ होयो बेबायदि बान्थाखौ होनो नांगोन अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टनि थाखाय नोंथांनि धोन दौलतआ साबसिन उत्तम बान्था जानाय नङा आंनि गाननाय जोमनाया उत्तम बान्था जानाय नङा नाथाय जिसु ख्रिस्टनि लागै उत्तम बयनिख्रुइबो साबसिन बान्थाया जागोन नोंथांनि जिउ नोंथांनि आत्मा आंनि जिउ आंनि आत्मा बेसो जिसु ख्रिस्टनि थाखाय बेस्ट साबसिन जागोन आरो बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ खुसि जागोन आरो जिसु ख्रिस्टआ गेदेर खामानिफोरखौ मावगोन जेरै खैना गोदान हौवा गोदाना जेरै सोरनिबा हैनाय बान्थानि गेजेरजों संसार जानाय समाव बाहायजाथावना बान्थाफोरा बाहायजायो थिग बेबायदिनो नोंथांनि जिउखौ जिसु ख्रिस्टआ बाहायगोन जेब्ला नोंथाङा बेखौ थामथिम खालामखागोन जे देग्लायनि बरदिनाव आंनि गासै जिउखौ जिसु ख्रिस्टनो होगोन होननानै बुङोब्ला जिसु ख्रिस्टआ बेजों गोबां खुसि जागोन आरो नोंथांनि जिउखौ जिसु ख्रिस्टआ बाहायगोन ख्रिस्टमास फैनायनि सिगांनो बे समायना बान्थाखौ जिसु ख्रिस्टनो होनो थाखाय दानिफ्रायनो थामथिम जाखादो ख्रिस्टमासनि सिगां खालामनो गोनां थामथि बाथ्रा बेनो जाबाय जिखिनि दं बेयावनो सन्तुष्ट थादो सासे गोरिब सेंग्रा दंमोन जाय सेंग्रानियाव सानसेखालि गावनि लोगोनि मोनसे गोथार जुलिनि इनभाइटेसना फैदोंमोन आरो बै इनभाइटेसन मोननाय लोगो लोगोनो बिनि गोसोआव मोनसे बाथ्राया फैदोंमोन बे बाथ्रायानो जाहैबाय आथिखालनि मुगायाव बयबो हाबा जानो थाङोब्ला गोबाङानो कार लानानै थाङो
बाइक लानानै थाङो, साइकेलफोरजों थांनानै गोथार जुलि जाहैनायनि खान्थियानो गैला एबा रावबो थांलिया, आं लासिंसिं बोरै थांगोन होननानै बिनि गोसोआव मोनसे बाथ्राया फैदोंमोन। आरो बै समावनो बियो सिन्ता खालामबाय, नङा आङो हाबा जाहैनो थाखाय गुबुननिफ्राय बाइक धार लानानैब्लाबो थांगोन होननानै बियो थि खालामबाय। आरो थिग बेबायदिनो गोथार जुलिनि समा फैबाय आरो बैबायदिनो बियो गुबुननिफ्राय धार लानानै बाइकखौ लानानै थांनायसै आरो गोथार जुलिखौ जानानै फैनायसै। नाथाय नोंथांमोना मोनथिगौना बिनि उनाव मा जाखो? जेब्ला बियो गिदिंनानै फैफिनदोंमोन, बै फैनाय समाव मोनसे जायगायाव बियो एक्सिडेन्ट जाबाय गाज्रियैनो, आरो जि बाइकखौ भारा लाना फैदोंमोन बै बाइकआ गाज्रियैनो डेमेज जाबाय आरो बै सेंग्राया हस्पिटालाव थानो गोनां जाबाय। माखासे दिननि उनाव बै बाइकखौ रिपेयार खालामनो थाखाय बियो गोबां थाखा फुरिनो गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया मानो जानो गोनां जाखो? बे जुदि साइकेलजों थांनायमोनब्ला बेबायदि प्रब्लेम जानाय नङामोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआवबो ख्रिस्टमासखौ लानानै गोबां मानसिफोरा बेबायदि सिन्ता खालामो जे ख्रिस्टमासनि समाव आङो मा गानगोन, आङो मा जोमगोन, गोबां रोखोमनि डेक'रेसन बोरै खालामगोन, बेफोरबायदि गोबां सिन्ता खालामो। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो इनाय खालामा, जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो नांज्लायनायखौ मोजां मोना, जिसु ख्रिस्ट'नि मुं लानानै नांज्लायनायखौ बियो मोजां मोना। मानोना ख्रिस्टमास बोथोरा जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि। जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो सिबिनो जोङो हास्थायदों आरो बै समावहाय जिसु ख्रिस्ट'खौ लानानै, ख्रिस्टमासनि मुंखौ लानानै जोंनि न'खराव जेन नांज्लाय खमज्लाय दा जाज्लायथों। जोंनि गाननाय जोमनायखौ बियो नायगिरा, जोंनि जानाय लोंनायखौ बियो नायगिरा, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ नायगिरो जोंनि गोसो इसिंनि गोथार रंजानाय, गोथार गोसोखौसो बियो नायगिरो। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंहा जा दं बेयावनो जोङो सन्तुष्ट जानि, जोंनियाव जि दं बेनि गेजेरजोंनो जिसु ख्रिस्ट'खौ जों खुलुमनि सिबिनो। जि ख्रिस्टमास फैगासिनो दङ, बै ख्रिस्टमासाव जोङो जोंनि थानायजों जोङो बिखौ खुलुमनि सिबिनि आरो जोङो बेनो महिमा गौरब प्रशंसाखौ होनि। ख्रिस्टमासनि सिगां सिगां मावनांगौ ब्रैथि खामानि, बेनो जाबाय सहाय होनो थामथिम जा। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि जि जोनोम जादोंमोन बै जोनोमानो सहायनि जोनोममोन। समस्त मानसि माहारिखौ सहाय होनाय, बे सहाया बहा? आत्मिक जिउनि सहाय, जेरावहाय इसोर आरो मानसिनि गेजेराव मोनहासयै ग्रं ग्रं, मोनहासयै बेबायदि गावस्राना थानायमोन आरो बै गावस्राना थानायखौ जिसु ख्रिस्ट'आ फैनायनि गेजेरजों, सहाय होनायनि गेजेरजों जोंखौ लोगो मोनहोफिनबाय। जिसु ख्रिस्ट'नि फैनायानो मानसि माहारि, समस्त मानसि माहारिखौ सहाय होनो, मदद होनो थाखाय, बासायनो थाखाय। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनियाव जा दं बे थानायजों जोङो गैजा रोङैफोरनो जोङो मदद होनो नांगौ, सहाय होनो नांगौ। जायफोरनो जाबायदि नांगौ बेफोरखौ जों सहाय होनो नांगौ। जोंनि सहाय होनायनि गेजेरजों जोङो गाहाम रादाबखौ जोङो फोसावनो हायो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बरदिननि सिगां सिगां जोंनि मण्डलिनि बेक्तिफोरनो, मण्डलिनि बेक्ति नङैफोरनो, साखाथि बाखाथि सुबुंफोरनो जा हायो जोङो बे सहायखौ होनो नांगौ। बेबायदि खालामनाया जों मा खालामनाय जागोन? जिसु ख्रिस्ट'खौ दिन्थिनाय जागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ मदद खालामग्रा, जिसु ख्रिस्ट'आ सहाय होग्रा। गैजा रोङैफोरनो, गोनांथिफोरनो जा गोनांथि जादों, जि सहायखौ नांगौ जादों, बै सहायफोरखौ होनायानो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दिन्थिनाय जायो। खुगानि बुंनायनिख्रुइ नोंथांनि मावनाया गेदेरसिन खामानिखौ मावो। अनजाग्रा प्रियफोर, बे बरदिनखौ गाहाम रादाबनि बरदिन खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन गासै बरदिननि सिगां सिगां जानांगौ मोनब्रै थामथिमनि बाथ्रा। जि थामथिमखौ जायोब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'निफ्राय आरोबाव गोबांनिख्रुइ गोबां आशीर्बादफोरखौ मोनगोन आरो जि ख्रिस्टमासखौ सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ बियो मिनिंफुलनिख्रुइ आरोबाव मिनिंफुलसिन जागोन। फैबाय थानाय बरदिना बयनिबो लागै आशीर्बाद गोनां बरदिन जाथोंसै। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय। सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना सानोब्ला जों साफ्रोमबो मोनथिनांगौ होननानै शेयार खालामज्लायदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनजों थाथोंसै। आमेन।